सायो? बिदिबो सायो आयै सना आंनि बैसागुआव बिदिबो सायो हाय लोगोफोर वेलकाम बैक टू माय इउट्यूब चैनल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय ओमफ्रायहाय दा नै न'आव सफैबाय आङो न'आव सफैनानै मोनसे गोदान ब्लग खालामसै होननानै सानलायबाय आरोना आङो दा नै दुगैबावनोसैलाय ओमफ्राय जानोसै बेनिफ्राय नै फिसालायाबो नुजासिगोनलाय आंजोंनो ओमफ्राय ओरैबायदि अखा हादोंमोन आयौ ओरैबायदि अखा हादों नङा होमबा लोगोफोर एकदम बुंजाया आरोना आं सानदोंमोन बेबायदि जानाय नंला होननानैहाय दहाय खेबसे ओरैबायदि खोमसि जाजोबखादों फुरा क्लास रुमानो माने एग्जाम सोलिगासिनो दंमोन ओरैबायदि ओरैबायदि खोरोमनाय खोमसि जाजोब्बाय फुरा ओमफ्रायहाय एग्जामखौनो केन्सेल खालामगुलायनांबाय आरोना ओमफ्राय एग्जाम केन्सेल जानानैहाय उनावहाय दसे उनावहाय जेब्ला स्रां जायो होमबा लिरहोफिनबाय बिनि उनावहाय आरो खेबसे खोमसि जाहांबायमोन एफाराब माने जायासै आरोना सिगाङाव जेरैबायदि जादोंमोन ओमफ्राय आङो दहायनि बे खोमसि जानायखौथ' आङो माबाखौनो माने भिडिअखौनो खालामनो हायाखै आरोना बे समावहाय आङो जेलनाखि माने बिदि माबा गावो माने मोफ्लामो मायो ओमफ्रायहाय खोरोमो बिदि समावहाय आङो माने मबाइलखौनो लानो हाया आरोना बेखायनो आङो जेबो बेबायदि समाव जेबो भिडिअ खालामनो हाया आरोना ओमफ्राय एसे मोजां जाबा अखा हानाय समावसो आङो खालामबाय आरोना बेनि उनावहाय खालामासै आङो ओमफ्राय दा नै न'आव सफैबाय आरामनो मोजांनो आं फैनाय समावहाय अखाया हायासै आरोना मोजाङै सफैबाय आङो भगबाननि अननायावहाय ओमफ्रायहाय दा नै आङो एसे फ्रेस जानानै लानोसैलाय उपाय गैया अखा हाबाबो हायाबाबो मा होनो बायहेरायाव थांना फैबाथाय दुगैयाबाथाय सुखुवा थांनायनि सिगांबो दुगैनो लुगैयो थांनायनि उनाव फैनायनि उनावबो दुगैनो लुगैयो आरो दा खेबसे जाबावोसो बेलासियावहाय बिदिनो जायो आरोना आंना ओमफ्राय नै दे होमबा आङो फ्रेस जानानै लाग्रोसै बेनिफ्राय नै फिसालाजोंबो थानांसिगोनलाय जानोसै ओंखाम उखैनायाबा हाला आं दहाय ओरैनो एसे टिक्लुक्लु बिदि खब'सेल' जालांदों आरोना हाननानैहाय हाखु दाखु थांनाय जादों ना दिनै माने 9थानिफ्रायनो जादों बे 9थानि सिगां सहैनांगौ होननानैहाय आङो माबायाव थांनाय जादों आरोना फुङावनो 7:30 ओंखारलांनाय जादों ओमफ्रायहाय जोंनि माबायावथ' जोंनि जायगायावथ' गारि गैया 7:30आवहाय जेनेबा 8थानि सिगां गारि गैया आरोना 8थायाव थांबाथ' आङो 9थायावसो सहैगोन 9थानि एसे बारबावगोनसो बेनि थाखायनो मा खालामदों दतमासिम दोनलांबाय आरोना बाबायाहाय अखा हानाय समाव बाबाया सोंहरदोंमोन आरोना लायनांगौ ना मानांगौ होननानैहाय ओमफ्राय आं लायहासै दा फैसै थांसै ओरै होननानैहाय ओमफ्राय दा मोजां जाखागोन ना दिना होननानैहाय थाङासै आरोना आङो नङाबा बाबाया लायनोसैमोन क'क्राझारसिम आंखौहाय दहाय थांनायावबो दतमासिम दोनलांखादों ओमफ्राय दोनलांनानैहाय आङो माबाजों मेजिकजों थांदों आरोना दतमानिफ्रायहाय ओमफ्राय दा नै दिना गाज्रि जाबाय थायोबा लायनोसै होननानै बुंदोंमोन आरोना दहायबो थाङासै आं दा फ्रेस जानानै थांलागासै आयै आंनि सना आंनि लुथु आंनि सना फैदो आंनि सना दुस्थ' जाबायना आंनिया दुस्थ' जाबाय आय मानो गारग्लुंजोबखो आंनि फैलाय एसे किसि खालामसै ना एसे मानो फैदो मा रिमोनो मामि दै गोलैदों हनै रिमोनो नायनि हो अबे फे होनो बे फेन नङा गाज्रिसो बियो गाज्रि जानायसो मैला दादांसै जे नांनायसो थौ लांदो थौ औ थां दे मा जायोथ' जायो थांदो दे हाबा होनसै दे जाया न' गाज्रि जाबाय औ जे गाज्रि जाबायथ' जाया फिसालाखौहाय फुदुंखांबाय ओमफ्राय नै आंबो दुगैखांबायना ओमफ्राय ओंख्रिखौ नायनोसै आं मा दङ जागोन लाथारसै ओरैबायदि ओंखाम उखैबाय ओरैबायदि ओंखाम उखैबाय र' नै आलु भाजा बेयाव दङ दालि झल एसे गोखै जादेरनो लुगैदों माने न'आवनो ओरैनो दंगासिनो नालाय जिनिसफ्राहाय थाइबेंबो दङ ओमफ्रायहाय आङो थाइबेंखौ जाला आरोना दिनै थाइबेंखौ जाबाय थानाय जाखायो आङो नैबेखौसो जिनिसखौ जानोसै नै टमेट'खौ बायनायखौसो जालाबायनाय जायो नै दिनै न'आवनिखौनो सालाद जानोसै आङो टमेट' गिदिरनो बेखौ सालादखौ हानानै लाग्रोसै जागासिनो आङो जा गोथाव जाबाय बेबो आलु भाजा दालि जहल नै दाना सुस्रांनायनि फाला जाखांबाय नालाय
एकदम लाथिम लाथाम खालामजोबखाबाय आंनो लास्ट नालाय सुस्रांबाय बे थोरसि नै ओरै कुकार नै ओरै थोरसिबाव आरोबाव नै साराय सुराय गासिबो जोबजोब्बाय आरोना ओमफ्राय नै बेबो जोब्बाय नालाय दा नैबेसोरखौ हासिब लानानै ज्राव ज्राव होदोलाय नारेंखल हासिबजों बेजोंहाय दै होदो सुस्रांनाय आरिनाय जोबथ'लायबाय आरोना दाना नागिरहैबावनोसैलाय आरो मा खामानि मावबावनांगौ नागिरबानो मोनखायो बेखौ सिबग्रोनानै लानोसै आं दा बेबो जाबाय अल क्लियार जोब्बाय आरोना बेयो उन्दुगासिनो दाबो सिमाया जोथ्रोदनानै लाजोब्बाय ओरैबायदि गोलोमो बियो नायसाय खर' खाथियावहाय ओरैबायदि गोलोमजोबनाय सेस गोलोमफ्रुजोबो दिनैथ' थान्दाबावसोमोन थेवबो गोलोमबावो आरोना बियो अखा हानायमोन नालाय गोगोमनो सिथ'फिन जाखाया बेनो एसेबो गोबाबाबो दोननो हाया नै दासो माबायदि महर ओंखारदों बेलासि जालायनोसै ओरैजों खोमसि गोजौआव नै खोमसिसो ओमफ्राय सान्दुं ओंखारबोलाबायबाय दासो दिनै सानसे अखा हाबाय खोमसिसि जाबाय ओरैबायदि गुंग्रुं गांग्रांनो ओमफ्राय दासो नै बेबायदि महर फैबाय आरोना नै सान्दुङा दा जालायबावदोंसो आयौ बेलासिबाय बेहाबो सिरि मोनबाय ओमफ्राय नै बेखौ लानानैनो माबा मा होनो सिरि मोनबायना बेथ' आरो थालालाय हारसिङै र' नै लाइटसो होस्रांदां खोरखि फांबाय लाइट होस्रांबाय नै एसे थिखोबावनांगौसो नै उन्दुनो ओंखारनायानो गैयाखै दाबो नै दरजायाबो हालां गालांबायहाय नानाया ना दादा फैनांगौ दा दसे थाबायदो दे दसे थाबायदो आस्थे थाबाय खारनाङा आस्थे बेजों नङा आयौ बेजोंबासो थाबायलाङोहाय बियो दाखार मामि दाखार दादाया गैयाना बेयाव नै दाखार नै बेलासिनि ओंखाम जाहोगोरसै बेखौ भिन्दि ओंख्रि जाहोनानै लागोरसै नै मोनानि जानायनि थाखाय बेखौनो दा मुरिजों जालाबायो आरोना जोंना ओंखाम जानाय गैया नालाय खालि बिदि एवनाय ओंख्रिफोरखौनो मुरिजों जालाबायनानै थायो आरोना ओमफ्राय नै बेयावहाय फिसाज्लानि नै भिन्दि ओंख्रियाहाय आग्लायनानै थाबाय जाजोबनो हायासै बेखौ बियो बैसागुआव मोसायो नोङो मोसायो बैसागुआव माबि मोसायो बिदि मोसायो आयै इसरा आंनि बैसागुआव बिदि मोसायोनो आबैया बिदि मोसागोन बैसागुआव बिदि मोसागुलायो हाब
गामसा गाननानै मोसाहोनांगौहाय गुलुखौ ओमफ्राय नै लोगोफोर एसेनो आङो दा नोंथांमोनजोंहाय माबासो माने जा गोबाव सम जाबायमोन नालाय आङो नोंथांमोनजोंहाय खन्थाइ एसे शेयार खालामैयाहाय ओमफ्राय दिनै आङो खन्थाइ एसे शेयार खालामसै होननानै सानदों आरोना एसे ओरैनो गुसुं आरोना ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आरोना ओमफ्राय खोनासंलांदो होमबा एसेनो माने थांनो गोसो जानायखौ थांनो हो जुदि बियो थांनो गोसो जाबाय अब्ला बिखौ थांनो हो नों जेसेबां हायो गाब जेसेबां हायो सहाय थेवबो थांनो हो खिन्थु खोनासं बियो थांनायनि उनाव नों गावखौनो सिफायनो नाङा बिनि खोथाखौ सानबाय थानानै मोदै बोहैहोनाङा जुदि मालाबा बबेबा लामा दथायाव बिखौ लोगो मोनफ्लाङोब्ला मेगनाव मोदै लाबोनो नाङा गोसोखौ लोरबां खालामनो नाङा मोनसे खोथाखौ समायखिरा लाना था गावनि अनगायै मालाबाबो गुबुनखौ एसेबां मोजां मोननो हास्थायनाङा थांनो हो जाय थांनो गोसो जादों मानोना मोजां मोननाया हमथाना लाजानाय नङा मोजां मोननाया उदां गोसोनि सानस्रिसो बेनिखायनो थांनो हो जाय थांनो गोसो जादों बे खन्थाइखौ माबायदि मोनदों खिथाहरबानो जाबाय दे होमबा आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि ब्लगखौहाय फिसा जाबाय दिनैनि ब्लगाहाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं